आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजानिसिम आं साबायखर बावो दिनै बड'लेण्डआव गोजोन थासारि दानायाव बयबो बिहोमा होदों बयबो हाबा मावदों बेनि थाखायनो बड'लेण्डआव गोजोन थासारिया फैनो हादों आं बेनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बड'लेण्ड सरकारा दिनै जोङो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानाय रैखाथि गोजोन थासारि आरो जिखिनि जेंनाफोर दङ बे गासैबो जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ बिसेस भाबे बड'लेण्ड गोरोबथानि BTR गोरोबथानि जिखिनि दफाफोर दङमोन बेखौ मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ बेवहाय माखासेयाव जाफुंसार जाबाय आरो माखासेया जाफुंसार जानायनि लामायाव बेजों लोगोसे जिखिनि जोंनि सोलोंथाइनि फारसे जोङो जोबोद गोख्रों खामानि मावगासिनो दङ फोरोंगिरि 99 नि प्रब्लेमखौ फोजोबबाय टेट फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो थांगासिनो दङ आरोबाव गोदानै जोङो टेट खुंनो थांगासिनो दङ बेजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय गोबां नारसिनगासिनो दङ आरो नुनो मोनदों 10 कलेजा प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव बिनि उनावनो हायर सेकेन्डारि स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आवगायगासिनो दङ बेजों लोगोसे जोंनि सरकारनि EM-MCफ्रा MCLAफ्रा गासैबो गोब्राबै खामानि मावगासिनो दङ जे बिनि खुंथायखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो मानोना खुंथाया मोजां जाबासो हारिया जौगागोन ओनसोला जौगागोन दा बेनिखायनो BTR सरकाराव जिखिनि थाखाफोर फैयो जिखिनि फान्डफोर फैयो बेखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनो थाखाय जोङो नांगासिनो दङ आरो बेखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनो हायोबासो जोंनि ओनसोलाव जौगानाया फैगोन दा बेनिखायनो सोलोंथायाव जोङो दिनै नुनो मोनदों नोंथांमोना जे 50 फरायसाखौ जों सुपार 50 मुङै UPSC नि थाखाय दिल्लीयाव IAS IPS नि थाखाय कचिंनि थाखाय दैथायहरदों 50 फरायसाखौ इन्जिनियारनि थाखाय IIT नि थाखाय जों रेडि खालामगासिनो दङ 50 फरायसाखौ जोङो मेडिकेलनि थाखाय जोङो तैयार खालामगोन जानुवारिनिफ्राय आरो बियो बर'नि दैदेनगिरिफोरनिनो सिमांमोन बर' माहारिनो सिमांमोन बेखौ जोङो मोगथां महर होनो थांगासिनो दङ जिखिनि जोंहा माखासे कलेजफोर दङ बे कलेजफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि गोबां खामानि मावदों जोङो आरो दिनै जौगानायनि बेलायाव नुनो मोनदों लामा सामाफोरनि गोबां खामानि जादों आरो गोबां लामा जोङो देग्लाय बोसोराव लाबावगोन बे लामाफोरखौ जोङो कालभारफोरखौ बानायनानै थांलाय फैलाया हान्था मेलाया जाहाथे मोजां जायो बेखौ नोजोर होदों फरायसालिफ्राव टयलेट आरो लोंग्रा दै गैयामोन मेक्सिमाम फरायसालिखौ फैगौ बोसोरनि गेजेराव गासैबो फरायसालियावनो टयलेट आरो लोंग्रा दैनि बेबस्थाया कमप्लिट जानो थांगासिनो दङ बे बिथिंखौ जोङो जोबोद नोजोर होदों दा बेनि अनगायै जोंनियाव आगोलाव साख्रि बाख्रिनि थाखाय गोबां घुस होनाङोमोन नाथाय थांनाय जोंनि बोसोरनैयाव जिखिनि साख्रि मोनदों रावबो घुस होनो गोनां जायाखै देग्लायबो फैगोन बोसोराव गोबां साख्रि होबावगोन बिथांमोननिफ्राय जाहाथे रावबो घुस होनाय आरो लानाया जाया बेखौ जों सरकारा गोख्रों नोजोर नायगासिनो दङ मानगोनां रायजोफोर हानि जेंनाया गोबाव समनिफ्राय सोलिगासिनो दङ बे हानि जेंनाया बर'फोरनिबो जेंना गुबुननिबो जेंना जोंनि मानसिफ्रा दिनै NC भिलेजाव दङ फरेस्टआव दङ बे हानि मोनथायखौ होनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे जायफ्रा हा गैजायै न'खरफोर दङ बिसोरनोबो एफा एफा हा जोङो मोनहोनानै जाहाथे गोजोरै संसार जानो हायो बिनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दङ जायफोर लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैयै बिथांमोननि थाखाय डिफेन्सनि थाखाय जोङो माखासे ट्रेनिं सेन्टार स्टाफ सिलेक्शननि थाखाय जोङो ट्रेनिं माखासे कचिं सेन्टार आरो विभिन्न डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो थाखाय जोङो माखासे ट्रेनिं सेन्टारफोरखौ खालामगासिनो दङ बेजों लोगोसे जिखिनि स्किल ट्रेनिं बेखौ होनो थाखाय जोंनि ITI जोंनि हायर सेकेन्डारि स्कुलफोरखौबो जोङो मोनानि समाव अपेन खालामनो नागिरदों जेराव बिसोरो मेसिभ ट्रेनिं लानो हागोन जोंनि रांखान्थिया आबादाव सोनारो जों आबादखौ जोबोद गोसो होदों दाउ अमा फिसिनायखौ गोसो होदों जोंनि रांखान्थिया हेन्डलुमाव सोनारो गोबां आइजोफ्रा दानाय लुनायाव एक्सपार्ट ओंखायनो जों हेन्डलुम मिशन बानायदों सेरिकालचार मिशन बानायदों बेबायदि गोबां मिशन बानायदों जाहाथे जोंनि रांखान्थि जौगानाया जोबोद गोख्रोङै मोजाङै जानो हायो स्पर्ट्सआव जोंनि मानसिफ्रा जोबोद जौगानाय नंखायनो गंनै स्पर्ट्स एकाडेमि आरो गंसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि स्टेडियाम क'क्राझाराव लुनो थांगासिनो दङ आरो जायफ्रा दिनै गेलेग्रा बिथांमोनखौ मदद होनो थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो मोनसे स्पर्ट्स पलिसि दानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ थांनाय समाव ISPL गेलेनायाव ISPL गेलेमु जानाय समाव गेलेबाय थानाय समाव नोंथांमोना गासैबो बिथिंनिफ्राय मदद होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बड'लेण्डनि आइ आफा रायजो राजानि थाखाय BTR गभर्नमेन्टआ आरो बिनि थाखाय नोंथांमोना जे जोंखौ फोथायनाय आरो अननाय होदों बिनि थाखाय आं साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समावबो जोङो गोख्रोङै ओनसोल जौगानायनि थाखाय माहारि जौगानायनि थाखाय हाबा मावनो आखायाव लादों बे हाबाफारिखौ मावफुंनायाव नोंथांमोननिफ्राय मदद मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय